मोनाबिलि समाव लोगोफोर जानाय नुदों लोगोफोर स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांनो होननानै आसा फारिनाय थाबाय। स' लोगोफोर नै दा एफा मानसि लाइन फैदों नैथिंबो ओरैजायबो फुरा मानसि जागोन दिनै फुरा भिर दिनै बहर नोंथांमोना मोनथिगोन जाय मेरी जिंदगी है तू नागराफोर गामिनि शरण नार्जारी अंगाबो जेराव बिथाङा बानायनाय जों ससियेल मिडियाफोराव गुरै खालामबाय थायो आरो बेजों लोगोसे गुरै खालामलांबाय थायो जोंनि नागराफोर गामिनि आरो सरलपारा गामि दरनैनि गेजेराव ओंखारना बिथांमोना गाव गावनि बेस्थ' खामानियाव दंब्लाबो मोनसे फैसालिसिम नुजाथिहोनो थाखाय बिथांमोनखौ गुरै खालामबाय थायो आरो बेजों लोगोसे जों मोनसे गुरै खालामबाय थायो जाय बिथांमोना मोसानाय एबा रंजानाय माने गोसो गुदुं जानानै फैदों बिथांमोना गुरै खालामगासिनो बेनो जोंनि जौसाङाव फैनानै मेट्रिकसिम फैनो थाखाय गुरै खालामबाय थायो जोंहा मोसानाय हाबाफारिखौ जोङो बोगासिनो दङ जोंहा जागायनायनिफ्राय लागोन Siri deh, दावदै खेला लोगोफोर इयो गैया मोनासै दामा मिद्रेस नैयावबो दङ लोगोफोर दावदै खेलाया नैयावबो मानसिफोरा बिराद भिरथार बिरखा मानसिफोरानो लोगोफोर iya ini sana iya macam juga
जोंनियासो खाथियाव जोंहा नै आमाइनि चावमिन दखान आरो मम' आमाइ जगेश्वर आमाइ बिसि मोखां देखाय इउटुबारफोरा बिदि खालामो दा मा हामा माबायदि खोबदो नालाय नै दासो मोजां देखायदों थांसै लोगोफोर ओरैजाय जों बेसां दखान दं नै मोनजोब्बाय लाइन लास्ट जोबथासिम सिख्लाफोरबो फैगासिनो दं नै बिथांखौ सिनायो जानो हागौ लोगोफोर नैबेनो लोक्षिखौ मुर्ति बहायग्रा लोक्षिखौ लोगोफोर नै दा स्टेज दा मोसासिगोन मानसिफोरा बेयावनो दा फांसन होगोन नालाय मानसि जिराया माने बेखिनियाव मोसाफारि बिथांमोननिसिम खावलायनाय मोसानो थाखाय मुं थिसननो गोनां थाब फैनानै
mana tiga masih lama cuma gol lapis salah ini ya. Coba sebentar semua mending mau main ini saja. Di tengah mana juga kan posisi di lain dia ada na. Jadi rekan dan bunga. Serba berlomba. Ini ngabong tunggu. Tapi biar di jeruk kembali. Nama Mas dong bernai. Bitang ni channel ke saparek kalau menahe. Dari biar berkian lo mencet. Mani pula candai menda. Nama Mas dong kaya. Kamu nak tahu itu online mana? Masa tu kan bagi jalan sampai pada, kan bagi jalan sampai Laga lepai. Tangsai le này đây दा लोखि फुजानिफ्राय न'आव थांनोसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदान दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय